Hello guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि आर'नाइ YouTube चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। नोंथांमोना मोजाङैनो दं, लोगोसे आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दिनैनि गोदान भिडिअ आं नोंथांमोनखौ सावरायनो एबा नोंथांमोनखौ आं खावलायहरनो सानदों। नोंथांमोना आंनि बे खावलायहरनायखौ नोंथांमोना एक्सेप्ट खालामो। गिबियावनो बयखौबो बुंग्रोनाय थाबाय। बिदिब्ला जों गोबाव खालामालासिनो आं दिनैनि बे मेन टपिकआव सावरायना लाग्रोदोनि। नोंथांमोननि अननायाव आरो नोंथांमोननि नायनायाव, नोंथांमोननि शेयार खालामनायाव, नोंथांमोननि कमेन्ट होनायाव आंनि YouTube चेनेलखौ नोंथांमोना 20K नि आप खालामनानै होबाय। लोगोसे बेफोरबायदिनो आरो इयुनावबो आं नोंथांमोननि अराय सापर्ट मोनलांबाय थागोन बेखौ आं मिजिंथिनाय थाबाय। लोगोसे इसोरनि सिगाङावबो आरज गाबनाय थाबाय, नोंथांमोनजों आं अराय मोनबाय थागोन। आं मेन भिडिअ टपिक बनायनायनि जाहोनानो जाबाय आं नोंथांमोननि थाखाय फेसबुकआव मोनसे पेज खुलिनाय जादों। नोंथांमोना बे पेजखौ थांनानै नोंथांमोना लाइक खालामनो हागोन। 10K नि आप फलोवार्स नांगौ जादों आं। नोंथांमोना आंनि इउटुबनि भिडिअ नायो हिसाबै, नोंथांमोननियावबो फेसबुक पेज दङ हिसाबै आं नोंथांमोनखौ खावलायहरनो सानदों। नोंथांमोना जाहाथे आंनि इउटुबनिफ्राय जा भिउस नोंथांमोना नायो, नोंथांमोना फेसबुक नायो हिसाबै नोंथांमोना आंनि फेसबुक पेजखौ लाइक खालामबानो जाबाय। आं मा मुङै फेसबुकखौ खुलिदों, फेसबुक पेजखौ मा मुङै खुलिदों नोंथांमोनखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनो सानदों। आंनि मुङावनो पेजखौ खुलिनाय जाबाय। नोंथांमोना बयबो मिथियो आंनि मुङा मा। लोगोसे जाय बिथांमोना आंनि मुंखौ मिथिया, नोंथांमोनखौ आं बुंग्रोनानै होग्रोनो। आंनि मुङा बिदुर बर'। बे मुङावनो आं फेसबुक पेजखौ खुलिनाय जाबाय। नोंथांमोना थांनानै बिदुर बर' सार्च खालामनानै नोंथांमोना पेजखौ लाइक खालामनो हागोन। लोगोसे आं डिसक्रिपसनावबो होनाय जागोन, नोंथांमोना थांनानै बेयावबो थुनो हागोन डाइरेक्टलि। आं नोंथांमोनखौ ससे सम स्क्रिनाव देखायनो सानदों, नोंथांमोना नायबानो जाबाय। पेजखौ बोरै थांनानै लाइक खालामनांगौ नोंथांमोननो आं दिन्थिनो, नोंथांमोना थांनानै पेजखौ लाइक खालामनो जाबाय। बयबो जाहाथे बे पेजखौ लाइक खालामो, बेनो। नोंथांमोना नायबानो जाबाय पेजखौ। बिखौ थांनानै नोंथाङा इउटुबाव लांनानै बिदुर बर' लिरनानै होबानो जाबाय, अब्लानो फैगोन। नोंथाङाबो थांनानै लाइक खालामबानो जाबाय। आं बे पेजआव मा भिडिअ हगारगोन नोंथांमोना आं बेयाव फंनैसो खोथाखौ बुंग्रोनो। आं बेयाव जोंनि बर'नि बायदिसिना निउस मिडिया नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव। लोगोसे इउटुबाव आं जिखिनि भिडिअ दालायगोन, इउटुबाव आं हगारगोन, आपल'ड खालामगोन, बै भिडिअखौ आं फिन आरो आंनि फेसबुक पेजसिम आं फिन आरो आपल'ड खालामफिननाय जागोन। जाय बिथांमोना इउटुबाव नाया, लोगोसे नोंथांमोनाबो पेजाव थांनानै डाइरेक्ट आंनि भिडिअफोरखौ नोंथांमोना नुगोन। आसा खालामो नोंथांमोना आंनो 10K नि आप फलोवार्स नोंथांमोना आंनो हरगोन। आं बेखौ मिजिंथिनाय थाबाय, बयखौबो खावलायहरनाय थाबाय, जाहाथे बयबो आंखौ फिन आरो नोंथांमोना बयबो सापर्ट होयो जेन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै, बारा गोलाव खालामला। नोंथांमोना जुदि आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दिनैसो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव फैदोंब्ला, नोंथांमोना जुदि आंनि इउटुब चेनेलखौ नायदोंब्ला, नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअ मोनबाय थानो लुगैदोंब्ला, आसा खालामो नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ दाबायनानै हो। बेफोरबायदि गोदान भिडिअ नोंथांमोना मोनबाय थागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि फेसबुक पेजखौ लाइक खालामगोन होननानै आं बयखौबो खावलायहरनाय थाबाय। बेखिनियावनो आं दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बाय बाय।